गिबियावनो नायग्रो नोंथांमोननिसिम गासिनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो सरकारि फायखानानि फैसाखौ माला सोबावगोन बेखौ नोंथांमोना गोबाङानो नेनानै दं जानांगौ। जायफोर नोंथांमोना जेनेबा दाख्लै बावै 9,000 फैसाखौ मोननो हाबाय। दा नोंथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्ट हिसाबै 3,000 फैसाखौथ' मोनबावगोन नालाय। दा बे 3,000 फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हाबावगोन बेखौ नोंथांमोना गोबाङानो नेनानै दं जानांगौ। दा बिनि बागैबो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन आरो बिनि अनगायैबो जायफोर नोंथांमोना दाख्लै 9,000 फैसा सोनायाव मोननो हायासै सरकारि फायखाना बानायनो थाखाय, दा नोंथांमोननि नामा जेनेबा बेनिफिसियारि लिस्टआव दंखायो अब्लाबो नोंथांमोना फैसाखौ मोनाखैबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन ना हाला आरो नोंथांमोनाथ' मोनखागोन आं बेखौ गिबियावनो बुंग्रोनाय जाबाय दे। जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव दङ सरकारि फायखानानि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना बेखौसो सानदों जानांगौ आरो नामाथ' बेनिफिसियारि लिस्टआव दङ नाथायबा फैसायाबा माला मोनगोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। दा बेनिखायनो बे भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय जायो दे। नोंथांमोना गोबां मानसियानो भिडिअखौ नायो नाथायबा गोबां मानसिफ्रानो मा खालामो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै आरो। दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय जायो नोंथांमोना अननानै चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो। आङो SBM स्वच्छ भारत मिशन ग्रामीण बेनि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै दंफैखायो दे। आं बिनि लिंकखौ नोंथांमोननो भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। दा बेवहाय फैयोबा नोंथांमोना गाहायदाराव मोनसे अपसनखौ नुनो मोनगोन। फिजिकेल एन्ड फाइनान्सियेल प्रोग्रेस अफ निउ IHHL इन SBM फेज 2 नोंथांमोना बेहाय थुनानै नायनो हायो बेनिफिसियारि लिस्टआव खैजन नाम दङ बिनिफ्राय बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय मात्र खैजन मानसिनावल' फैसा हाबदों बेखौ नोंथांमोना नायनो हायो। दा बिनिहाय थांनानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आरो ओरैनो एसे स्ल' खामानि मावो बे वेबसाइटआ एसे माने स्पिडै थाङा आरो। दा बिनिफ्राय आं गिबियाव नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरग्रोनो सानबाय बे वेबसाइटआ अपेन जानायनि सिगाङावनो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै सरकारि फायखाना बानायनो थाखाय 9,000 फैसा मोननाय नोंथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टनि बे 3,000 फैसाखौथ' मोनबावगोन नालाय गासैथ' 14,000 फैसा मोनो नालाय। दा 3,000 नोंथांमोना मोनबावनांगौ दङ। दा बे 3,000 फैसाखौ सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना जेब्ला बे 9,000 फैसा लानानै नोंथांमोना गावनि बे सरकारि फायखानाखौ नोंथांमोना बानायनानै फट' साफायनानै देखायहरो अब्लासो नोंथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फैसाया नोंथांमोननिया मोनगोन दे एबा नोंथांमोननियाव हाबगोन। दा जेनेबा दाथ' इलेक्सननि सममोन साननैसो सिगां बारा गोबाव जायाखै जोंहा इलेक्सन जोबनाया रिजाल्टखौ जोङो मोननो हाबाय। दा बेवहाय नोंथांमोना दायो एसे खामानिया जालांसिगोनानो नोंथांमोना साननैसोनि उनाव सरकारि फायखानाखौ नोंथांमोना बानायनो माखासे अफिसियेल बिथांमोना फैसिगोन। दा बेवहाय नोंथांमोना एसे माने ससे बानायसिनलाय फट' साफायखांनायनि उनावसो नोंथांमोना माने 3,000 फैसाखौ मोननो हासिगोन आरो सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फैसाखौ। दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै 9,000 फैसा मोननाय फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै। दानिया बिनिफ्राय एसे सम नांगोन दै जेनेबा बानायगोन बिनिफ्राय फट' साफायगोन माने बांद्राय गोबावथ' लानाय नङा फायखानायाथ' एसेबां गिदिर जानाय नङा नालाय फिसासो जागोन। जेनेबा हमना ला साननैफोर लुनायनि उनावनो फट'खौ साफायनो हागौ बिनि उनाव फट'खौ बिथांमोना आपल'ड खालामखांनायनि उनावनो सानसे नङाबा साननैनि गेजेराव नोंथांमोना बे सेकेन्ड इनस्टलमेन्टनि 3,000 फैसाखौ मोननो हागोन दे। दानिया आं खोन्थाहरनो सानबाय जायफोरना बेनिफिसियारि लिस्टआव दङ नाथायबा फैसाया मोनाखै खैजन मानसिफोरना बेबादि जानानै दङ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों। गिबियावनो स्टेटखौ सेलेक्ट खालामनांसिगोन दे। आं बेहाय स्टेटआव थुनानै होबाय जोंना स्टेटआ आसाम नालाय आं आसामाव थुबाय। दा बिनिफ्राय गाहायाव फैदोलाय दा बिनिफ्राय गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बेहाय थुनानै होनांगोन दे। जेरै आं बेहाय नोंथांमोननि सिगाङाव उदालगुरिनिखौ आं खोन्थाहरनो सानबाय दे। उदालगुरि आं दायो बेहाय डिस्ट्रिक्टआव थुबाय। दा बेवहाय खैजन मानसिफ्रा बेनिफिसियारि लिस्टआव दंमोन नाथायबा फाइनान्सियेलि खैजन मानसिफ्रा मोननो हादों फैसाखौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दे। आं एगजाम्पोल महरैसो बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना गोसोबादि नायबानो जाबाय। जेरै नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय नायनो हागोन फाइनान्सियेल रिपर्ट जानायफोरखौ नोंथांमोना गासिबो नुजोबगोन नैबे BCDCआव नोंथांमोना नायनो हागोन गासै 81 केन्डिडेटफोर दङ बेनिफिसियारि लिस्टनि नामा दङ BCDC वाइज नोंथांमोना नायनो हायो बेनिफिसियारि लिस्टखौ। दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय नायोबा नुनो मोनगोन फाइनान्सियेलि रिपर्टेड गासै मात्र बे BCDCनि सिङाव 81 बेनिफिसियारि लिस्टआथ' दङ नाथायबा 21 जन मानसिफ्राल' 87 जनाव मोननो हादों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन फिजिकेलि रिपर्टेड नाथायबा फिजिकेलि रिपर्टेड जादों बेहाय 22 जना नाथायबा दासिमबो खामानिफोर मावनाया जायाखै दै नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय खामानिफोर माने बे फायखाना बानायनायनि खामानिया सोलियाखै। दा बिनिफ्राय जेनेबा हमना ला गोबां मानसियानो बेहाय मोनबावनांगौ दङ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दायो 87 जनाव मात्र 21 जनल' मोननो हादोंबा अब्ला नोंथांमोना साननानै नायदो खैजन मानसिफ्रा आरोबाव मोनबावनांगौ। दा बिनिखायनो जेनेबा हमना ला बेनिफिसियारि लिस्टखौ बोरै नायनांगौ आं बिनि बागैथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबायसै। जुदि नोंथांनि नामा बेनिफिसियारि लिस्टआव दङबा नोंथांमोना फैसाखौ मोनखागोनखा एसे समाथ' नांखागोन खेबसेनोलाय बोरै
इसेबां बुरजा मानसिलाय फैसाखौ सोखाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ दाख्लैबावै जाखिनि सोहरदों 1 लाख मानसिफोरनो सोनानै हरदों आरो दा 1 लाखआथ' थोनाय नङा बेहाय गोबांथार मानसिफ्रानो एप्लाइ खालामदों फुल आसामाव 1 लाखनि बेसेबांबा बारा आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेबायदि नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरो नोंथांमोननि BCDCआव खैजन मानसिफोरा फाइनान्शियेलि रिपर्टेड जाखो जेनेबा फाइनान्स मोनखो बिथांमोना फैसाखौ मोननो हागो बेखौ नोंथांमोना बेबायदि नायफैबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोननि BCDCआव आरोबाव खैजन मानसिफोरा मोनबावनांगौ माने बेनिफिशियेल लिस्टआव खैजन मानसिया दङ आरो बिनिफ्राय खैजन मानसिया मोननो हागो बेफोरखौ नोंथांमोना डिटेल्सै नायफैना लाबोनो जाबाय दानिया आं बेक फैनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे जोंनि आसामाव अफिसियेलि खैजन मानसिफोरा बे सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइखौ खालामदोंमोन बिनिफ्राय दासिमाव खैजन मानसिफोरा बे सरकारि फायखाना बानायनो थाखाय गुरुजा फैसाखौ मोननो हाबाय आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोना बेबायदिनो नायफैनो हायो आरो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामदोंना गोदान नोंथांमोना नैबे एन्ट्रि स्टेटास अफ निउ हाउसहोल्ड इन SBM फेज 2 बे वेबसाइटआव थुनानै नोंथांमोना नायनो हागोन बे माबायाव थुनानै जेनेबा नोंथांनि माबाया नामा लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नोंथांमोना नायनो हायो दे दा बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै गासै खैजन मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंना नोंथांमोना नायनो हागोन नै 10 लाख गोगोम मानसिफ्रानो एप्लाइ खालामदों नै आसामाव 10,79,530 सुबुंफ्रा बे सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइखौ खालामदों दे बिनिफ्राय बेनि गेजेरावनो गासै दासिमाव मात्र 3,61,170 जननोल' दायो सरकारि फायखाना बानायनो थाखाय फैसाखौ सोहरबाय अब्ला नोंथांमोना साननानै नायदो 50%नोबो फैसाखौ दासिमबो सोनानै हराखै 50%नि बारा सुबुंफोरनो आरोबाव फैसाखौ सोनो हरबावनांगौ दङ दा बे साननैसोनि उनावनो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जेनेबा नैबे जायफोर दाख्लैबावै SBMनि बे माबाखौ फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ 9,000 मोननो हानाय बिथांमोननि जेनेबा बे खामानिया जोबबानो नोंथांमोना जायफोर बेनिफिशियेल लिस्टआव दङ नोंथांमोना मोननो हागोन एबा जोबनायनि सिगांनो बिथांमोना सोनानैबो हरनो हागौ दै जेखियानो जाया मानो नोंथांमोना साननैसोल' नेबानो जाबाय नोंथांमोनाबो मोनगोन जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिशियेल लिस्टआव दङबा नाथायबा एकाउन्टआ डिटेल्सआ थिग थाजोबनांगोन नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आं गिबि माने सिगांनिफ्रायनो बुंहरबाय थाखादों नोंथांमोना दायो गभर्नमेन्टनि जिखिनि जाया स्किमनि लाब नोंथांमोना लानो सानदोंबा नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाथारबानो जाबाय नङाबा नोंथांमोना सरकारनि जेबो मुलाम्फा मोननाय नंलिया आं बेखौ नोंथांमोननिसिम सिगांनिफ्राय बुंहरबाय थादों आरो दाबो बुंहरो गोख्रै नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै गावबागावनि बेंक एकाउन्टजों आधार कार्डखौ लिंक खालामनानै लाहैयो होननानै दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय गासिबनोबो आरो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लाइक खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों